दिनै जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां सान जों बयनिबो सिबिजाथाव जों बयनिबो अनजालु जों बयनिबो आंगो मानगेरि तरेन बर' जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि आरो आथिखालावबो साहित्य एकाडेमिनि कनभेनर जानानै बिथाङा खामानि मावबाय थादोंमोन। बिथाङा जोंनि गेजेराव गैला, हरखाब मैया मोनसे मा होनो देहायाव असुस्थता जाब्रबनानै हस्पिटालाव रुंसारि जाबाय। दिनै बिथांखौ बयबो रायजो राजाया फैनानै जोबथा बिदाय होनो फैदों, बिबार बावदों। बिथाङा गासै जिउआवनो समाजनि थाखाय खामानि मावलांबाय आरो बे समाजाव गोबां अबदान होलांबाय। जुदिअ बिथाङा रिजार्भ बेंकआव साख्रि मावोमोनब्लाबो गावनि साख्रिनि बादै जि सम मोनो बे समखौ गासैबो समाजनि थाखायनो बिथाङा होलांबाय आरो गोबां थुनलाइ सोरजिनायनि बिथाङावबो बिथाङा मख'जाथाव जोंनि थुनलाइनि बाख्रियाव माने अबदान होलांबाय। बिथांबायदि सुबुंखौ खोमानानै लानानै जोंहा गोबां खहा जाबाय। अदेबानि बे मानसिनि जिउ इसोरनिनो सोरजि, समा फैयोब्ला थांखानांगोन, बेखौ जों बयबो गनायनानै लानांगोन।